Ah, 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 ah. Ah, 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 ah. Hmm, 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 hmm. Ah, ah. Halo, soर नायदों कमेन्ट खालाम. Halo, share खालामना हो. Halo, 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 halo. Good morning. Halo, halo. Halo, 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 halo. जो भी देख रहा है लाइक करो, कमेंट करो. हेलो, हेलो. दाउस्रि. Ah, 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 ah. मा खारजोखो दाउफ्रालाय? Ah, ah, ah. फाइदाव, फाइदाव. Ah, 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 ah. Hmm, hmm. Halo, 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 halo. Hah? Hah? Boथोर थान्दा अखा फैहां फैहां. जाबाय? हा? दसेनो सेस? दसेयावनो सेस? दसेयावनो सेस? हा? सुइसअफसो सानैनाबो. सुइसअफ खालामदो. जो देख रहा है प्लिज कमेन्ट. दाउफोरा बहा खारजोबखोथाय? इमान दाउफ्रा ओइथिं दंजोबो. Ah, ah. No, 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 no. फुंजानि दाउनो आदार होआबा दाउस्रिनोबो होयो आं नै फारौ दाउस्रिया फैबाय. अखा खारजोब्बाय दासो फैदोंमोन मेरला. हेलौ, कौन देख रहे कमेन्ट करो प्लिज. सोर नायदों कमेन्ट खालामबानो जाबाय. बारखं जानाया खारबाय नामा इना? बेनो. Amaku. Ciblay. Ah, nih.
जा सोर सोर नायदों कमेन्ट हर है मालाय दासो फैगासिनो बहा बहा दं गोमालांजोबो दाउफ्रा नै बे दासो फैदों ओइ खेबलायलायो आइदै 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 नै सासेया फुंजानि थोरसि लथा मानजिलागासिनो है है गोथाव सैमा खारबोनो सैमाया हा सोर सोर नायदों कमेन्ट हर रावबो कमेन्ट हरथारा माथो लाइकबो खालामा नायबायल' थायो आइदै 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 आखायावसो जाबावलै सांथे बेरमासां खेबलायोब्रा इसोरलाय खारजोब्बाय ओइथिंसो थांजोबो हनै थाखो बेथिंसो खारजोब्बाय दाउफ्रानो ओइलाय थान्दा बतर ग्लु ग्लु उन्दु हेलौ हेलौ नै नों दा हागोन दे
Kucu kucu kucu. Oke, gini kasih nah. Aja. Jangan mati. Anda botol ঠান্ডা. पहले जैसे मौत ini mah betul deh saban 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 daw masih lo hazubay kharzubay ah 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 mian kha hả là khứ bộ lại không liền mian tuần phải là trâu nè đây phải đây cái này hazubay full nè mau gile gasin sini tau ka I think biasa dah boleh bere pokor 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 das video bima pra terserah aja terus komen ah ah yo apa yang udah lagi ya kamu sih jawab rokok tunggu
मा जादों हा मा जाबाय थादोंलै अर सायनोसै र' थान्दा बोथोर थान्दा अर सायनोसै अरा अरबाय नामा मा जाखो र' र' बुंबोगोन दसेनो नायनि बारासो जाहांदों होदो